खन्थाइनि मुं जोबथा सिनायथि खन्थाइखौ लिरदों बिथां जलिमा ब्रह्मआ गामि उल्थापानि जिल्ला क'क्राझार। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। हासिब गनसिजों दाख्रायबायना सानफ्रोमबो बोहैनाय मोदैखौ फुगारखोमाना नोंनि गोथार अननायखौ नागिरबायनानै दिनै जेनबाय आं नोंनि गोफोन दौलेङाव हमफ्लांनानै। लायाखैमोन आं गुबुननि अननाय सानदोंमोन नोंखौनो जिउनि मोदाय, नाथाय दिनै उदां गोसोनि थानसालिखौ खालामखोनो मानो दुखु दाहानि गेलेथिलि। थुला बायदि नोंनि खोथा होनाय दैबानानि फेंफोना बायदि नोंनि आंखौ मोजां मोननाया थाबाय आंनि गोरबोआव दुखुनि दागो जाना। आंखौ नागारनानै नों जिउखौ गोजोन मोनबायब्ला माथो दंबावो आं बायदि गोरिब सुबुङा। दा सानसैल' नों आंखौ नोंनि बेरेखा खालामा आं नोंनि हास्थायनायखौ आस'खान्दा। जायोब्लाबो नों सानसे सोरजोंबा जुलि, थेवब्लाबो हास्थायगोन आं नोंनि गोजोन खुसि। बेनो आंनि नोंखौ मोजां मोननायनि जोबथा सिनायथि। गोजोन्थों। खन्थाइया एसेनोसै।